Maggi एवनो नागिरदों Maggi फ्राय दै होनानै बयल खालामनानै लाबाय बेनिफ्राय सामब्राम गुफुर बेदरजोंहाय साराया नायजों लोगोफोर सारायखौ माबायाव गोसोम जाबाय लोगोफोर दा आङो खोमसि अखाबो हादों नालाय नै बिराद खोरोमदों ओरै अखाबो हादों ओमफ्राय नै थाव होखाबाय आरो ओमफ्राय सामब्राम बानलु लाखाबाय नै मेगिखौ गुसु खालामनानै दोनदों आङो आंना एसे माबाद्रायदों एसेल' रुनांगौमोन एसे बारा जादों आरो ओमफ्राय बिथिं दं नै अमा बेदर दाउजों बानायजादोंमोन नाथाय अमाजों बानायबाय आरो ओमफ्राय मेगि मस्ला बेनिफ्राय टमेट' सस साहा लांफादों लोंखांबाय बेहा बेखौ होबाय बेनिफ्राय बेखौ हरनोसै गुदुंथारै बियो गुसुब्लासो बेदर आंना आखाया साफाखाहाय मेगिखौ होनानै लाजोबदो मोजां माबाखौ अरखौ फिसा होदों नालाय बे माबि बांद्राय गेब्लेहोबाथाय मेगिया होगोन ना ओरैबायदि हांखुर जाबायना जानो लोगोफोर जानोनो खाथियाव नायफैगासिनो नै मानसिफ्रा ओमफ्राय मेगि मस्ला एसे ओरै दंमोनबो सोरबाफोर मस्ला होबाय मस्लाखौ मोनथाम होबाय आं मोनथाम मेगिनि ओमफ्राय नै टमेट' केचाप होनोसै एसे होमबासो कालार जागोन नालाय गोथावनो गोजा गोजा संख्रिखौ एसे होबाय एबार एरफिनसै लोगोफोर नै रेडि जाबाय एबार हायना लानोसै आङो मोनबायानो सनै आं लाबाय माबाखौहाय मेगिखौहाय माबायदि नुदों लोगोफोर अननानै लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामना हर आरो कमेन्ट सेक्सनाव लिरना हर टेस्टि नुखाबाय नोंसोरबो बानायनो हागोन सिम्पोल जानोसै आं बिदिब्ला लांदो जि दावराव ना लोगोफोर फिसाला दंना बिराद दावराव बुस्थुआथ' दा बुंसै जानोसै होदो बिदिब्ला बेजों जानोसै आं साहाजों नहीं हो तो सब्सक्राइब जरूर कीजिएगा। So bye bye friends.